खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। जाय बिथांमोना मैयानि थिं थिं सान्दुं दुंनायाव बाहागो लायदों बिथांमोननि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै जोंनि बर' बिमानि रावै बर'फोरनि दिनै गांनाय उखैनाय बर'फोरनि बै समनिफ्रायनो सोमावसारनायखौ मोनजोबैनि माखासे ब्रैथि खेब सोमावसारनायाव सरखारनि गुन्दै जाग्रा बिथांमोनजों सरखारनि थोननाय बायदि जबरदस्ति आखायाव हमनानै लखबाव लांनानै मैयानि जिबायदि थानो हायै गरमखौ बिथांमोना जेरैबायदि बर' बिमानि दिनै रावै हरसिखावै जाया लोङा बेसेबांबा थिं थिं सान्दुंखौ मैया सोरखिनो हानायानो मैयानि समखौ बेबायदि बिथांमोना सान्दुं मोनथिया गरम मोनथिया मैयानि समखौ जेरैबायदि बर'फोरनि नांगौ बायदि हरसिखावनायखौ मैया देरहासार जानो हानायानो अरायसम बर' बिमानि थाखाय देरहासारनाय बर' रावै बेखौ अरायसम बर' रायजो राजाफ्रा अरायसम बिथांमोननि खाथियाव बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन आरो लोगोसे आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननि मैयानि थिं थिं सान्दुंखौ बिथांमोनहा उथ्रिसारनो हानाय आरो नाजासोमनो हानायखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थायो। आंनि भिडिअनि गेजेरजों अरायसम जेब्लासिम गोदानै दाजानाय बर' फरायसा बुनसु मुङै दाजानाय बर' फरायसा आफादा जेब्लासिम थागोन अब्लासिम नैबे खोथा फंसेनि सोंलुआ अरायसम थागोन। बे खोथा फंसे सोंलुआनो जाहैबाय मैयानि समाव जाय बिथांमोना बिटिआरनि सागानगिरि बिथांमोना बोसोरसे बोसोरनै आराय बोसोर समाव मा जानानै दंमोन बिथांमोना बिनि सिगां थांनायनि दिन बारायफ्रा माखासे फन्जिखायाव लिरनाय बायदि गाज्रिमोन नामा? मैयानि समाव भारत सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर एकर्डनि सागानगिरिफोरखौ नोंथांमोना मैयानि समाव थांसोमदों ना भारत सरकारा लेंहरदों? नाथाय जों बेखौनो बुंनो हायो भारत सरकारा बिथांमोनखौ आराय बोसोराव फन्जिखायाव लिरनाय बायदिसो मैयानि दिन बारायखौ लानानै बिथांमोनखौ लेंहरदों ना बिथांमोना फन्जिखायाव नायनानै अबेबा दिनै हारसा फन्जिखा ना बर' फन्जिखा ना इंराजि फन्जिखा बेफोराव नायनानै बिथांमोनहा मैयानि दिन बारायखौ लानानै बिथांमोना थांसोमदों? सानसे बा साननैनि उनाव थाङोब्ला बिथांमोना माबा मोनसे खहा जागौमोन नामा? आरो बिथांमोना आराय बोसोर समाव मा खालामनानै दंमोन? नैबेखौ आंनि सोंलुआव गोरोन्थिफोर जादोंब्ला आङो बर' हारिनि गेजेराव आखाइ खबजोबनानै बिटिआर एकर्डनि सागानगिरिफोरनि खाथियाव निमाहा बियो। लोगोसे आंनि बे निमाहा बिनायजों बिथांमोननि खाथियाव अरायसम सोंलु नैबे सोंलुखौनो भारत सरकारासो लेंहरदों ना बिथांमोना थांसोमदों बेखौ अरायसम सोंलु। लोगोसे आं नैबेखौनो माखासे कमेन्ट लिरग्राफोरनि सायाव माखासे दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा बिथांमोना गाज्रि कमेन्ट लिरग्रा सुरु जादों। नैबेखौ सोरबाया न' सिङाव थानानै सोरबाया दिनै एसि रुमाव थानानै बर'फोरनि खामानिखौ मावदों आरो मावलांबाय थागोन। नाथाय रायजो राजाफ्रा कमेन्ट लिरैनि सिगां गावखौनो माखासे कमेन्टनि बुंनाय रावफोरखौ सोलों। नोंथांमोनहा अबे समाव सोमावसारदों अबे समाव नोंथांमोना अबे समाव लेवार दावखा अरजादों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों बुंना हो। नोंथांमोना हायोब्ला गावनि फुल एड्रेसखौ होनानै कमेन्ट लिर आरो गावनि कमेन्टखौ लिरोब्ला नोंथाङा गावनि फुल एड्रेसखौ होनानै लिर। नोंथांनि माखासे आखल आखुखौ जों स्पष्ट मोनसिगोन। नोंथाङा माला लेवार दावखा अखा बांखा सिजानाय जिखुनु जाया आबसु आन्दलनानो जा बिएलटि आन्दलनानो जा सोरबा एनडिएफबि आन्दलनानो जा नोंथाङा लेवार दावखा खमा बिलाइ जोजानाय रेकर्ड दं नामा? नैबेखौ लिरनानै हर। नाथाय आं नैबेखौ भिडिअनि गेजेरजों मोनसे खावलायो मैयानि ब्रैथि खेबनि सावरायनायनि बे ब्रैथि सोमावसारनायनि सायावनो सावरायनो होननानै जों आं देरहासार साननैसोनि सिगां देरहासार इस्लारिनि नाम्बारजों दिपेन बर' सारनाव फन बुदोंमोन बिथाङा हमाखै। बिनि उनाव अफ्रिया बुदों। अफ्रि बुनायनि उनाव बिथाङा बुंदों आं सम आरो बोथोरा गोरोबोबा नोंथांमोनखौ लेंहरगोन। बिथांनि गोरोबनाय सानखौ नेयोब्ला मैयानि सोमावसारनायनि बाथ्राखौसो सोंनो होननानै बिथां दिपेन बर'नाव देरहासार इस्लारिनि फनजों बुदोंमोन बिथाङा हमाखै आरो खेबसे खेबनै बुनायनि उनाव अफ्रिनि नाम्बारखौ हमनानै बिथाङा गावनि सम आरो सुबिदाखौ लानानैसो बिथाङा लेंहरगोन होनना बुंदों। नाथाय बिदि समखौ बारहोनानै नै मैया ब्रैथि खेबनि सोंनो गोनां समखौ बिथांजों मोगा मोगि लानो हायै जाहोन जादों। आरो बिनि सिगां मा जादों रायजो राजाफोरनि सिगाङाव स्पष्ट आङो बुंहरो जेब्ला प्रमद बर'खौ
सानजानि सिमा बारायनो गोनां जिखुनु जाया दिनै बर'फोरनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ बिथांजों मोगा मोगि लानो होननानै प्रमद बर'नाव फन बुदोंमोन देरहासार इस्लारिनि नाम्बारजों। नाथाय प्रमद बर'आ फनखौ मालाबाबो रिसिभ खालामाखै। अब्ला दिनै रायजो राजाया मा सोंलु कमेन्ट लिरगिरिफ्रा मानि थाखाय दिनै एसेबां गावखौनो गाव दिनै कमेन्ट लिरनानै गावखौनो बर'फोरनि दिनै गोरों गोरा साननानै लादों नामा? नोंथाङा जुदि कमेन्ट लिरनो गोरोंथारबा नोंथाङा फुल एड्रेस होनानै लिर, नोंथाङा नोंनि सावगारिखौ होनानै लिर। नैबेखौनो आं खावलायो। जिखुनु जाया समाव बर'फोरनि दिनै हारिनि खामानि मावग्रा बिथांमोननि सायाव नोंथांमोना उल्था फाल्था दा कमेन्ट दा लिर। नोंथाङा हायोब्ला प्रमद बर'नाव सों आरो दिपेन बर'नाव सों माखासे दफाफोरखौ माला मावफुंनो हागोन। जोंबो मोनथियो सम नांगौ। नाथाय मैयानि समाव 2.5 बोसोरनि उनाव मैयानि समाव मानो दिपेन बर'आ बे हाबाफारिखौ लाखो? सानसे बा साननैनि सिगां थाङोमोन बा सानसे बा साननैनि उनाव लाङोमोन। नाथाय दिनै हारिनि खामानि मावनो थोनदों बा रायजो राजानि जानानै जों दिनै खावलायबाय थादों। खावलायबाय थानायाव माखासे खोथाफोरखौ सोंनो थाखाय दिनै फन खालायो। बिथांमोनहा दिनै गाव गावनि न'आव थाङोब्ला दिनै माखासे दिनै बर' सेंग्रा सिख्लानिफ्राय जों खोनायो बिथांमोनहा अबेबा समाव थाबाबो गैया, अबेबा समाव बिथांमोनखौ सोरबा जोंनि बिदा फंबायफ्रा लोगो हमनो थांबाबो गेटफोरखौनो खेवनानै होआ। अब्ला दिनै बिथांमोना बर' हारिनि खामानिखौ माबायदि मोजां मावदों। नाथाय जों दिनै नुदों माखासे गावबागाव रिलेसन, नैबे गावबागाव रिलेसनखौ जोंनि गेजेराव दिनै गावबागाव रिलेसन, बे रिलेसनखौ जुदि सोरबा कमेन्ट लिरगिरिफ्रा बुजिदोंबा मोजाङै बुजिनानै ला। नाथाय रायजो राजाफ्राबो दिनै स्पस्ट मोनथियो जायहा दिनै गावनि, नाथाय नों आंनि थाखाय दिनै रिलेसना गैया। मानो गैया? जाय दिनै हाग्रा बारियाव थानानै दावहा नांग्रा बिथांमोनहा दिनै गावजों गाव गावनि लोगो, गावनि दैदेनगिरि, गावनि सिनियर, गावनि जुनियर सिनाया। आरो लोगोसे जाय दिनै खलमजों दावहा नांग्रा बर' हारिनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर'आ दिनै गावनि रिलेसन, गावनि आन्दालन खालायग्रा गावनि खलमनि दावहा नांग्रा बिथांमोनखौ दिनै गावनि रिलेसन, गावनि जाथि बंस रिलेसन नै बिदि सरकारखौ सालायगासिनो दं। नै बिनि थाखाय आं खावलायो जायफोर कमेन्ट लिरग्राफ्रा नोंथांमोना हारिनि जानानै कमेन्ट लिर। दिनै बेखौनो सोरबा दिनै इउटुबारनि जानानै कमेन्ट दा लिर, गले गले नैबेखौ बुङो। जुदि नोंथांमोना डाइरेक्ट बुं नैबे ब्रैथि खेबनि थाखाय सावरायनो थाखाय दिपेन बर' सारनाव फन बुदोंमोन, बिथाङा सम होआखै। बे ब्रैथि खेबनि समाव सारनायाव दिपेन बर'निफ्राय मा बुङो रायजो राजानि खाथियाव, नै बिनि थाखाय सोंनाय फिननाय लानो थाखाय फन हरदोंमोन। नाथाय बिथाङा सम होआखै। बै समाव जमा जानानै माखासे सोंनो थाखाय प्रमद बर'नाव देरहासार इस्लारिनो फनजों फन खालामदोंमोन। नाथाय बे 2-3 मासनि सिगां बिथांनि फनाव जुदि मिस कल रिसिभ खालामै फनखौ जुदि चेक खालायोबा नोंथांमोना मोनगोन। प्रमद बर'नि नाम्बाराव देरहासार इस्लारिनि फनजों फन बुनायखौ बुदों बुवाखै बेखौ चेकआप खालायोबा नोंथांमोना मोनथिगोन। बेखौनो आं दिनै खावलायो जाय बिथांमोना अरायसम दिल्लीनि माखासे खोथाफोरखौ लानानै, दिल्लीनि सोमावसारनाय ब्रैथि खेबनि खोथाखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जानांगौ खोथा नङा। आरो जिखुनु जाया समाव ससियेल मिडियानि मानसिफ्रा खोथाफोरखौ अबेखौबा सोरबा खोथा बुंब्रयोबा बेखौ लोगो लोगो रायजो राजाफोरनि खाथियाव लाजि फोनांनो नाङा। आरो जोबथारनायाव बेखौनो आं बुंबावो जिखुनु जाया सोरबा लिडारफ्रा, जिखुनु जाया सोरबा दैदेनगिरिफ्रा, जिखुनु जाया दिनै माखासे मेलेमजिबिफोरनि गेजेराव अबेबा खोथाखौ बुंब्रफ्लाङोब्ला, अबेबा खोथाखौ अबेबा समाव मालाबा फंफा फंनैया मिस्टेक जायो। बे मिस्टेकखौ लाजि फोनांनो नाङा। जों दिनै नुदों लोगो लोगो अबेबा खोथाखौ लोगो लोगोनो रेकर्ड खालायनानै लोगो लोगो दामनानै होयो। दामोब्ला समान दामना हो। बै समाव प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ दामनानै हो, समान दामनानै हो। बेखौनो आं खावलायो।